मेगन नुयै सासे बर'नि फिसा बिबायारिनि गोदै देंखो रोजाबनाय थगाय जाबाय दिनै बर'आ थगाय जाबाय बर' फिसाफोर नोंसोर बुजिदोंना बे देंखो रोजाबनायनि गुबै जाहोनखौ बुजियाखैब्ला मोजां गोसो होनानै दसे सम देंखो रोजाबनायखौ खोनासंनानै ला बर'नि माया गाबस्राव जोब्बाय जोंनि बर' समाजा बबे लामाजों थांगासिनो दं सासे मेगन खानाया गावनि गोसो सिंनिफ्राय मेथाइनि गेजेरजों फोरमायनो नाजादों नंगौ बे मेगन नुयै बिबायारिया थारैनो सैथो मेथाइनि गेजेरजों बर' समाजाव मा जामारनो हमदों बेखौ फोरमायनो नाजादों गेजेन गैला बर'आ थगाय जाबाय गादब जाबाय हनै गुबुन हारिजों थगायजाबाय बर'आ दिनै थगायजाबाय हिमन्त बिश्व शर्माजों थगायजाबाय दिनै बर'आ थगायजाबाय हिमन्त बिश्व शर्माजों थगायजाबाय बिथांमोना 6 सिडिउलनि प्रभिजनफोरखौनो फोजोबनानै दिनै एखेबारे मोनफानि उनाव मोनफा लांगासिनो दङ नोंथांमोना मिथिना मोनबाय फरेस्टनि रयेल्टिया आसाम गभर्नमेन्टआ दा खांसै बिथांमोना माने लानानै थांबाय दाख्लैबो रिसेन्टलि दिनै 1 सप्ताहनि सिगाङाव जेरावनाखि CGM कर्ट दोनखायोमोन मुसलपुराव बेखौ दिनै जोगारनानै तामुलपुरनि पुलिस स्टेसन गरेस्वर पुलिस स्टेसनखौ दिनै माने रङिया कर्टआव खोलावबाय मोदी सरकाराबो थगायजोब्बाय हिमन्त बिश्व शर्मायाबो बर' जातिखौ फानजोबथारबाय मोदी सरकाराबो थगायजोब्बाय हिमन्त बिश्व शर्मायाबो बर' जातिखौ फानजोबथारबाय मा बिटिआर जाखो बेलाय फानजाजोब्बाय मा बिटिआर जाखो बेलाय दिनै फानजोबजाबाय दिनै बर'फोरा उल्थापानि सरलपारायाव हादान लानायखौ फरेस्टारफोराबो होख्रांजोब्बाय दिनै बर'फ्रा उल्थापानियाव सरलपारायाव हादान लानायखौ फरेस्टफ्राबो होखारजोब्बाय मेगन नुयै सासे बर'नि फिसा बिबायारिया गोदै देंखोजों बायदि बायदि देंखो रोजाबो खौसे गैया दिनै बर' हारिया खौसे गैया गुबुन हारिजों नाख्रेबजाबाय फेरेंगाया फरेस्टारफोरखौ गावनि केडारफोरखौ होखारनो थिनबाय हनै फेरेंगाया फरेस्टफोरखौ गावनि केडारफोरखौ होखारनो थिनबाय हनै
न'फोरखौ एरख' एरखा खालामनायाव बर'नि बिमाया गाबस्रावजोब्बाय। एरखुलि बर' बिमाया गाबस्रावजोब्बाय। बर'नि अख्राङाव गाबोनो मुस्राखौ जै दाखा दावखा बिदों गेजेन गैला बर'आथ' गैजाबाय गादब जाबाय हनै गुबुन हारिजों बर'फ्राथ' गैजाबाय। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।